दिम्बेश्वर मोसाहारि बिथांखौ जोङो बांसिनानो दानथारु होननानै सिनायो। बिथाङा गोदो 1987निफ्राय आरम्भ जानाय जिथु बड'लेण्ड सोमावसारनाय एबसुनि उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव बे समनिफ्रायनो बिथाङा भलन्टियार्स हिसाबै गोख्रों खामानि मावबोदों, जोंनि सोमावसारनायाव बाहागो लाबोदों। दा बिथाङा डिस्ट्रिक्टनि गुबुन गुबुन जायगायाव भलन्टियार फर्सनि सासे दैदेनगिरि, सासे मावथि हिसाबै गोबां खामानि मावबोदों, बाहागो लाबोदों। आरो बेल' नङा, बिथाङा नैबे खाग्राबारि आनसलिकआव जोंहा अनन्त होनना बुङो बिथांखौ, अन्थाइगोरा बड'सा, बिथांजों लोगोसे थाफानानै बे खाग्राबारि ओनसोलाव जोंनि भलन्टियार फर्सखौ बिथांमोना गोख्रों खालामदों, आबसुखौबो गोख्रों खालामदों। आरो जोंनि माहारिनि मोनसे माहारि बोध, मोनसे नेसनेलिज्म, मोनसे स्पिरिटखौ बिथांमोना दावगाहोनाय, जाखांहोनाय नैबे खामानिखौ बिथांमोना जुरिजेनदों होननानै बुंजायो। आरो बेजों लोगोसे जोंनि बे ओनसोलनि बर' हारिफ्रा गावनि रावखौनो बावलांबायमोन, गावनि थुनलाइ, गावनि हारिमुखौ बावगारलांबायमोन, गुबुन हारिजों बिथांमोना बास्लायजोब्बायमोन। बै परिस्थितिनिफ्राय रैखा खालामनायनि खामानिफोरखौ बिथांमोना बे समाव खाग्राबारि आनसलिकनि आबसु आरो भलन्टियार फर्सनि जानानै गोबां खामानि मावबोदों। आरो बिथांजों लोगोसे गोबां माखासे बै समनि दैदेनगिरिफोर दङमोन, जेरै जोंहा बे अन्थाइगोरा बड'साजों लोगोसे जेरै खावलायग्रामोन दं, सामलायग्रामोन दं, खगेन बर'मोन दङ आरो लोक्षि बर'मोन दङ। गोख्रों बिथांमोना साफा साफा माने मावथि बिबानगिरिमोन, हारिखौ बै समाव दैदेनबोनाय मानसि। आरो आं बिथांमोनखौ साबायखर होयो, दिनै लोगो मोनदों, जोबोद मोजां मोनदों। आरो बेल' नङा, जोंनि बे खाग्राबारि ओनसोलाव बड'लेण्ड सोमावसारनायनि हाबाफारियाव मैखोम बाहागो लाबोदों आरो गोबां बिथांमोना मुंख्लंबो जालांदों। दा बे मुंख्लं जानायफोरनि गेजेराव जों जेरै जोंहा बै माबायाव नावकाटायाव थांनानै मुंख्लं जाहैदों, पुलिसफोरनि गाग्लोबनायाव बेहायबो 4 मानसि जोंहा मुंख्लं जादों, आबसु भलन्टियार फर्स आबसुनि मावथि हिसाबै। आरो नै बेवहायबो जोंहा NDFB बा आबसुजों जि दाङाबाजि जादोंमोन, जोंहा बे खाग्राबारि आनसलिक आबसुनि अफिस न'आवबो बेवहाय जोंनि बिबानगिरि एजुकेटिभ मेलाव जायफोर दङमोन, फ्राय 6 जन सुबुं बेवहाय जोंहा मुंख्लं जादों। बेवहाय भुपेन बर' बिथांबो दङ, गणेश कछारि बिथांबो दङ, आरो बाबुराम बर' बिथांमोनबो दङ। बेबायदि 6 जन जोंहा बेवहाय मुंख्लं जादों, माने हिसाब गैया। बे खाग्राबारि ओनसोलनि बर' हारिनि थाखाय, बड'लेण्ड सोमावसारनायनि थाखाय बेसेबां जे सेक्रिफाइस खालामदों, बिहोमा होदों, दुखु खस्थ' सहायनांदों, बेनि अनजिमा गैया, बुंनानै फोजोबनो हाया। बेनिखायनो आं बे ओनसोलाव फैनानै जोबोद बेखौनो दुखु मोनफैयो जे बे ओनसोलनि रायजो राजानि जिथु हास्थायनाय लुबैनाय, जोंनि बै समनि आबसुनि जिथु दाबि दावा, जोंनि भलन्टियार फर्सनि जिथु सोमावसारनाय सिमां, बड'लेण्ड सोरजिनायनि बे सिमांखौ मोगथाङाव जाफुंहोनो हायोब्ला आं सानो बै सेक्रिफाइस खालामग्राफोरनि जिउमाया सान्ति जागोन। जेरै जोंहा बिथां दिम्बेश्वर मोसाहारियाबो बेबायदिनो आगोमा जिउ जोबलांबाय। दा बिथांनि सिमाङाबो बेनोमोन, उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जा सिमां बड'फानि, बड'लेण्ड हादोर सोरजिनाय। गतिके बे सिमांखौ जाफुंहोनो थाखाय, मोगथाङाव महर होनो थाखाय जों गासैबो बर'फ्रा खौसे जानानै जों हाबा मावगोन। आरो बेखौ मोननो थाखाय जेरैखि जाया जोङो सोमावसारनायानो जाथों, बायदि रोखोमनि हाबाफारियानो जाथों, बेवहाय जोङो बाहागो लानानै बै थांखिजों सहैहोनांगौ। आरो आं बेखौनो हांख्रायो।